जे आइजोफोरखौ बेबायदि सिगाङाव लाबोबा जोंनि आइजोफोरनि गेजेराव आफादफोरनि गेजेराव नांलाय खमलाय जागोन नामा बायदिसिना जागोन नामा मा जागोन नामा नाथाय बे नङा डिसिजन मेकार पलिसि मेकारा नोंथांमोनाबो जानांगोन आइजोफोरनि गासैबो पलिसिया लेट जाबोदों आइजोफोरनि सायाव दिनै पलिसियानो गैया बिटिसिखौल' बुंनानै नङा आसामाव गैया भारताव गैया कुनु आइजोफोरनि जौगानायनि पलिसिया कुनु इमप्लिमेन्ट जायाखै दा ओंखायनो 50-50 जागोन आसामखौथ' 50-50 होनदों खामानि मावनायाबो नोंथांमोननिया 50-50 न'खरखौ 50% नायोबा माहारिखौ दिनैनिफ्राय आइजोफ्रा 50% नायनांगोन बे नोंथांमोननि दायित्व मानोना मोनसे माहारिखौ जोथोन लानांगौआ कमप्लिटलि सोरबा सासे मानसिनि सायाव सोनारा बे माहारिनि मोनफ्रोमबो सेक्सननि मानसिनि सायाव सोनारो ओंखायनो दिनै बे खोथाखौ जोङो दिनै बुजिबोदों आरो खम समनि गेजेराव आफादाव खामानि मावनानै गिदिंनानै जिखिनिखौ नुबाय जाय जाय माहारिया दिनै जौगादों बिथांमोननि आइजोफ्रा बयनिख्रुइ सिगाङाव फैनानै बाहागो लादों ओंखायनो दिनैनि साना एसे हाफ हांगार स्ट्राइक बायदि जासिगोन ओंखाम मोनजानाय नङा जोङो 2टासिम नोंथांमोना जाहाथे धैर्य हमलायो आरो एकदम कम्फर्टेबल जिराय जोंहा रंगिनाया बुंबाय थाखा आथिङा एसे गोलाव गोलाव खालामनानै मानोना गोबाव सम जिरायनांगोन जोङो आरो फैबावगोन जोङो बिनिफ्रायनो मोनसे सिनारिखौ भारत सरकारनो होनो हानांगोन दसे उनाव जोङो स्ल'गान होगोन अखाबो फैनो हानाय सान्दुंबो दुंनो हानाय बयबो सानबाय थादोंमोन मैयासिम अखा हागोन ना हाया अखा हागोन ना हाया अखा हानाय माने जों देरहानाय आरो बड'लेण्ड आन्दलननि हाबाफारियाव मोनफ्रोमबो हाबाफारियाव अखा हानांगौ माने अखा हानाय माने जों देरहानाय सिगांनिफ्रायनो अखाया फैफाबाय थादों जाहैदों आरो बेयो मोनसे सिनसो बड'लेण्ड आन्दलना थिगानो थांदोंना थाङाखै अखा फैयाखैबा खिन्थु थिगानो थाङाखै आरो अखा फैबायबा थिगानो थांदों थांनाय बोसोरावबो जोङो अदालगुरियाव बेसेबांबा सारन्थाइ लेक्सारखौनो होनो होआ सारन्थाया जै लेक्सार होबाय सारन्थायाव बेजोंनो जोङो माने प्राय 12 घन्टानि प्रग्राम जोङो फोजोबदों माने दा दिनैबो गोबां मोजां साइन गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा दा बाहागो लाफैगोन आङो फुंबिलिनि समाव बयखौबो बरायबाय आङो एसे स्ल'गान होनो थाखाय बयखौबो खावलायनो सानदों अननानै नोंथांमोना जिरायनानैनो हो ना गसंनो हागोन आङो बयखौबो स्ल'गान होनो थाखाय खावलायनाय जाबाय जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड We want Bodoland. We want Bodoland. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. No Bodoland, no rest. आइजो खौसेथि जिउ लावथों आइजो माहारि खौसेथि जिउ लावथों जोंनो नांगौ बड'लेण्ड जोंनो नांगौ बड'लेण्ड We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि गोजोन्थों दा स्ल'गान होबा गसं बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सार बिथांखौ हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै दिनैनि हाबाफारिनि फुंबिलिनि गोजोन रादाब होनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर बावहरो आरो बे समाव आङो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आइजो बिथांमोनखौ जाय